खुलुमबाय लोगोफोर, जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाबाय सेथि फरानि नैथि खोन्दो। दिनै जों दा थाखो सेनि फरा सेनि नैथि खोन्दोखौ जागायलांनोसै। फरायसाफोरा जेन भिडिअखौ जोबजासिम फारि फारियै नायलाङो। अरुणा होदों अमा, बन्थ' आखायाव लाना, खबाइ हेबनो आबौआ, गोसो होदों जना, खर'जों हादों दंफां बाख्ला, रयना बानायनो होनना, लथायाव दै लाना, आइया दं जना। जोंनि बे फरायाव नोंसोर नुदों जानांगौ माखासे हांखोफोरा दाग्ला आरो गिदिर हांखोजों लिरनाय। जों दिनै बेफोर हांखोफोरजों सिनायलायगोन। गिबि सारियावनो दङ अ, जाय हांखोखौ गेदेर आरो दाग्ला जों लिरनाय जादों, बेनो अ। अजों अरन, अजों अमाबो जायो। आरो नैथि सिरियाव दङ ब, बेखौ बुङो ब। बजों बन्थ, बजों ब जायो। आरो थामथि सिरियाव दङ ख, बेखौ ख बुङो। खबाइ, खजों खबाइ। आरो आ, आजों आबौ, आजों आखाइबो जायो। दाना नैथि खोन्दोआव दङ, गिबियावनो दङ क, कजों करत जायो। आरो नैथियाव दङ रयना, रजों रयना, रयना जायो। थामथियाव दङ लथा, लथानि गिबि हांखोआ ल, लजों लथा जायो।